산사자 비마 마트 호네 다보면 비야 배 통아리 파달라이 자네 이시나 통아리 보나 말이 자그 비스를 다보면 비야 아이 뷰지 비마 당근 지금 하이젠 하비스 그리 배 타나 해야 호네 레와 프라보 에 개발에 호네 징징탕 다 잘라갔으네 다 포즈 설건 하이 자네 놀라 아이 비스레 마이 비건 흔발라이 누르 카건 하이 비스레 zenkou 마야 뭐 그저 잘 하이 대글라이 이 기엔 페이다 버리반 누르 빠야 봐 안달라바이 바 비스레 내시나 안다는 와이 비스레 민치바이나 산사자 비마 까우서 페이던 비스레 마바 GPS 나 TPS 했네 पेपर जों नायनानै फैगोन आरो मालाय आयौ फाग्लि नोंबो हाथारबायहाय फिसाजोजों मबाइल नायफायै मोनथिजोबथारबाय माथो नोंहाबो सोलोंदो बाल बिहामजोआनो हनै माथो बिराद मोजांखा नोंना औहाय आब' नोंसिना मालाबाथ' जों हमनोनो हाया बिहामजो ना फिसाजो है जाबायसो दे फाग्लिफोर नोंसिना है थौदोहाय बेयाव थाबाय थानानै जानाय नंला सान्दुं खामजोबथारबाय थांनानै हजोंनो एखे आखाइ गोलाव गानहैनानै माइखौ हानो रेडि जाहैनांसिगोन बेयाव थाबा सान्दुं खामजोबथारगोनहाय आइ नङाथाय माथो नों थिगखौनो होनथारदों सानजाजा बिमा आइ गोमोस्रि नुबायना नोंस्रा आइजों आरो सानजाजा मोनहानि मादैजोंखौ बिराद मोजां नुखादों नै थफि गाननानै थानायखौ बिराद मोजां नुखादों नै पिंक कालारलाय मालाय फाग्लि दाउले दहायनिफ्रायनो रायलायाखै मा खालामदों नोंलाय माबाहाय मिथिबायना रुंबां मालाय दाउलेबा मालाय हौवा मोजां मोनैनि थाखाय माबा मनब्रद खालामदोंनो ओंखायनो जोंजों रायलायानो बियो दिनै सानसे आइ फाग्लि खोथाया बिदिसो जाहैबाय ओंखामखौलाय जागोन ना जायाखै नोंलाय गावसो मिन्थिगौहाय फाग्लिया माबा रायलायबाबो जेबो रायलायफिनखाया नालाय माथो खालामबावनो आंलाय आयौ सानजाजा बिमा थफिखौ बिराद मोजांखौनो लाबोनानै होफैथारबायहाय नोङो औहाय मिथिबायना गोमोस्रि बिमा बिराद मोजांखौनो लाबोखाथारदों आङो जोंहा सानैजों माइ हाबाथाय गाननो होननानैनो लाबोखाथारदों आङो दाखालि बिबोनांजों माबा गुवाहाटियाव थांनायाव बाजाराव लाबोफादों आंहा दाम खमनि मोननायखाय फाग्लि माबा होननाय बायदिसो नङाथ' माबा होननाय बायदि जालायखो बै बाय वान गेट आउट वान होननाय बायदि नङाथ' फाग्लि रुंबां बिमा बेफोरबायदि नङाथ' माबा बाय वान गेट वानसो होनो दा बे हाउसाव सानैजों थाबाबा फाग्लिसो जासिगोनहाय जोङो मिथिबायना जोंखौ मानो रायखुमागासिनोहाय नोंसोर सिख्ला पार्टिया जानो बिस्रा माइखौनो हानोनो हाथाराखै माबा हनै माबा जोंनिफ्रायसो बांसिन हानांगौ बिस्रा मोदोम फिसानो सिख्लाफ्रा जोंहासो मोदोम देरजोब्बाय ओरैबो मावख'नो हाया ओरैबो मावख'नो हाया जायो हा नङा होमबा आयौ सानजाजा बिमा नों थिगखौनो होनथारदोंहाय नै नोंस्रा थाथ'दोहाय जों हले बुरिफ्रा हाबाय थानो हाला जों बैयाव सायख्लुमाव दसे जिरायथ'हैनोसै नैबे दखरसेखौ हाखांबायमोनहाय हनै माबा नोंस्रा आइमोनाबो जिरायहैबायसो मानिमोन नोंसोरो माइखौ हाथ'बाय थादो खोमाहाय आंनो नारें जुमब्रा माबा एखेबारे खाजि लानानै फैनि र' आयौ बाला खोनानाय लोगो एखेबारे खुदैयानो गजबथारबायहाय मिथिबायना रुंबां आंना बे फाग्लि सासेखौथ' मा होनबावनो एखेबारे मुरथि बायदि थागासिनो दहायनिफ्रायनो बेखौलाय मा होनो आरो नोंहालाय फाग्लि रुंबां बेफोरबायदि जेबो गानालासिनो बेफोरबायदि माइ हानो फैबाय जाहैबाय नोङो जोबोब जाजोबथारबानो जाबायहाय नोङो लेवारफ्रा मायावबा बायाबानो जाबायहाय फाग्लि नङाबाथाय बिदिल'खा एखेबारे फाग्लिया गुन्दैद्रायथारहाय आयौ बेफोरबायदिसो जायो हाबानो जाया जानांगौ जाखो बे सासेयाबो सिरि थाबाय थायो नालाय साथामासो बुजिगौमोन बिरादनो औना फाग्लि गाज्रि रायलायनो मुगै सुबाय बे दाउखियाबो मायाव थांनायलाय बियो आंखौ गारनानै आयै बे हिन्जाव नायनो फैनाय लागोआबो आंनि फिसाखौसो नोजोर होनांगौ जाहैबाय बिस्रा गुबुन जायगाफोरखौनो मोनथारासै आरो जाबायसैहाय आयै बेफोरखौनो मावबाय थायोनो आं बाथारबायहाय नुबाय आंखौ जेबो कनसेन्ट्रेटखौनो होनो हायासै नोंनि थाखायनो बेफोरबायदिबालाय आं बोरै कनसेन्ट्रेट होनो हानो दे स्टाडि खालामनायाव एखेबारे सवाब खालामबाय थागोन जायाफ्रा मालानिफ्राय सानसे बाथिं लेखा फरायग्रा जाथाराखै मालाबालाय सान हाबनाय टाइमावबो जेबो लेखाखौनो फराया ओरैबा बोरै बेरायबायसो थायो आयै मा जालायखो मा रागा जालायखो नोंहालाय मा महाराजा मानिफ्राय दासो फैखो नोङो आयै नोंनाबाथाय खोथायानो खालि बिदिल' राथार बिदिजों बोरै जानांगौखौसो होनदों नोङो फिसा बोरै जानांगौखौसो होनदों आंसो बासायनानै लाखिदों मिथिबाय नोंखौ नङाब्ला नोंथ' बे बुरिरि हिन्जावखौनो
란스러지 잡아오더만. 마 누등만 피사는 거 비나오? 마 누등만. 자시디 부리가 블라자냐? 샌들라 그러냐? 아이, 샌들 고라 그래래? 아이 능구나. 안 가도 당실이. 안 하시 가만히 동 봐줘. 누구이나 손 없어. 뭐 바디 잘안 크는 게야. 암파이는 하나 이만 이스방 아가니 라이고는 만 이스방 합섭을 타예. 만에가 고고 파스넬 날동나. 단, 왜당신이 파스넬 사스넬. 아, 띠르나 이라가리데. 비마 고간네. 살, 별링 카는 맨능서를. 꺼려봐, 비마야 쓰니 스탑, 기하수를 순환이 해등원. 나나 호는 아이 지어가네 레벨레드. 가라네 가는 그린 가라 매네오 기자피나나오. 며칠이나 낸소리 고만네. 우란마니 앙유리 친구생아 안하니 이 시방 코스토에 저렴하는 앙네. 자레베 발라비냐 거리 마몸새 구다제 니바타이 이 구다니 우디싱올라니 비로비로 항상 캠파사바디 잡아야 여이. 비마 고베벌베디 누구 코스토 흐르는 나게리 나는 서르비다 비나나오. 아유 넥사구나 하다 군다스 싱크마이 자네 농라 마카라 먹은 디양. 땡땡 헤이헤이헤이헤이 땡땡 헤이헤이헤이헤이 땡땡 아유와 무사카 스타쿠시 땡땡 플레이 맞아네 땡무치게 하거이 아유와 무마사크 앙나월 리타플레이 마 리타플레이 스포 오브라스 훌레베 끄드니 베기 허이사 비비브르 끄드니 비야 끄드니 살랑 바이발 에포네 리타플레이 앙나 소브니 그레이 마 홀밀레타르 소브니 오 네이 바바 문스베나거이 나치코 바라 베이솔 인더스트리 아래 비즈니스 매니스맨이야 왜 플레카람 드문 앙을 아이 비니프레니 풀베이 너이 아유 뭐 얘네 코로 치긴 누보 마네 마사크 앞에 마우는 작은 비 예, 흥방하 하바자는 단지에래 능고 도부르카냐니 아바코 부자네는 흔하이냐 하이스방 코스토 아메리카 포레힐레레나니 노는 사비베디 잡히시는 씨야래 끄접스러 또르카르벨 하라카이하이 비나나오 항사는 민스베나 아이즈블라브 가오가오니 요니 라이피 타가이 시우니디 시슈고 라네 타가이 볼하브 가오고 문태종어 니카이니 민스베나 비나나오 앙을 저포 마우타르건 앞에야 마우는 흐어바브 마우타르건 앙을 아바고 마바나네 바브 아고 부자네 오늘 안고 있어 헬브바는 잡아이다 민스베이 비나나오 아유 아파 우리 해양마 아파 부담나 아파 온나네 따가정나라 아파 Mana sakli mola banyak usaku. Ang dong kayu siang kosu kalamang ke? Ang ni email ka? Ang ni kamane ne takar rang andong sebe? Are le mane ku bunia tiki yang tanan be berarti kosu kamane mau hidup. Mana mau ni mana? Buram ne dong wang ha, sha neng ni siang. Neng ma san neng, neng pe neng ni stur. Mana? Neng pa ni apa ko mencia? Are lai men, neng be, menci mana? Neng ni apa? Fashion industry ni, modeling ni kamania, taban ni pun nanggo. Mana mau ne? Juga ne dapat yang mau bajin duduk seral. Ini apa hawa esbang karsi? Kasih bumen kasih tarik ni seral? Mana kena cidong oh? Ada sopong ne? Kan, apa ni? Nang sani mo sani tawai sama udah menia. Ini time paper bedi kata semua Kome nang na. Punca gepai. Apa yang aku kena semua apa? Punca semua bedi kata ni meng gepai ni sepena apa? Apa? Nang sani nama. Nang sani sini tawai paper bedi mau udah menia. Nang dah semua ni naman sepena apa? Riba sani sekarang lagi naman sepay. Semua ni bagi pante pasti. Paper orang ni enjoy melane ke sini naman sepena apa? Ani enjoy lagi na paper au. Nene tu pun dia pun dengan na, men sepena. Apa? Ang Amerika sebelah pun ini tanggung men. Dengan aku men prembe. Kamane ni pas apa pilihan nane? Ublah dah mana paper baju ucap pula sangka sendiri apa? Sanggup. Udah mau kena ngau. Dah berbagi pilihan lu gaya apa? Men sepena. Ada mak ablu kulak kerja lagi ni sisanya. Jangan deh. Nara yang abu mencet soto dong oh. Maksud apa? Nang sere ang kol kalam oblane kol ku cikenangkan. Mencimena? Are, mama udang mama wakai. Nei gunta ni unawang ne. Wacau message linan honangkan. Sangat deh. Madai, bothora birat moजां ना दिनै? दाउसी बोथोरालाय बिराद मोजां. सानसे मोनथारदोंहाय आंबो दिनै माइन्ड फ्रेश मोनथारदों बेरायफैनो मोननानै. Madai, ओंखायनोथ' होनखायो आं नोंखौ बेरायनांगौ होननानै. गावहा बेरायथारा नालाय. मारैथो बेरायनोबा लावसि हारसिंलाय. माबा बेरायनो सानब्लाबो
माबा मोनसे साननाय फैफ्लांबाय थायो दाना मिथिबायना दाउखि नै मादै नोंना जाहांलालायबाय मादै एबारथ' नोंबो मोजाङैनो फसायदोंमोन ना नाथाय आंनि थाखायसो बेफोरबायदि जालायबायना मादै दाउखि नों जेबो दुखु दाजा बेफोरो आंनि जिउनि खाफालनि लिरनायसोना आंनि जिउनि खाफालनि लिरनायनि मोनसे बाहागोसो बेफोरो आइम सरिलै मादै आंनि टेनसन दालाहाय नोङो दाउखि मिथिबायना दाउखि नोंथ' दासिमबो दिपिकाखौ मोजां मोनो ना आं मिथिया मादै आरो आं आइखौ फेस खालामनो हागोन हाया आंबो बेखौबो मिथिया आङो गासैबो लाभ मेरेजआनो मुलुगाव साक्सेस जाजोबथारनांगौ बेयो नङा नाथाय होमब्लाबो आङो दाउखि नोंखौ बुङो गावनि खुसिनि थाखाय नोङो नाजानांगोन मिथिबायना दाउखि आं दिनैसिम मानो बेफोरबायदि हारसिं आलाय सिलाय मानोना दा आङो बै समाव गिखौमोन मिथिबायना दाउखि गियालासिनो आंबो डिसिसन लानायमोनब्ला दिनै आङो बे अबस्थायाव थानाय नङामोन नुबायना दाउखि दुनियाया माबायदि गावनि न'आवनो फैनानै माबायदि बुंजानांगौ जायो जों हिनजाव माहारिया जाबाय दे मादै बेयो सिथा नेग्रा होनलांदोंबाबो नों एसेबां मानो दुखु जादों नोंथ' बिदि नङाना जोंथ' मिथिगौ ना मादै नोंखौ मोजाङैनो मिथिगोन ना दाउखि बै समाव आङो आब'नि खोथा लानानै आङो लावदुमखौ नेवसिगारामोनब्ला दाहालागि आङो दाउखि नों गाज्रि मोनाबा आङो मोनसे खोथा होनगौमोन मा खोथा मादै आरो मानो गाज्रि मोनांगौ जाखो दाउखि नोंबो आं बायदि नोंनि जिउनि लोगोरिखौ आब'नि खोथा लानानै सायख'नानै दाला नों मिथिगौ ना जुदि आब'नि खोथा लायोब्ला नोंनिख्रुइ बांसिन नोंनि बिसिखौसो जोथोन लागोन आब'आ दाबो सम दं दाउखि मिथिबायना आंबो मोजाङैनो मिथिखागौ लिपिकाया दासिमबो नोंखौ मोजां मोनो होननानै आंनि गोसोआबो बेखौनो सानबाय थायोलै मादै मिथिबायना लिपिकाया आंखौ मोजां मोनो होननानै नाथाय